Andar dah habis sih. Halo. Onane Zobina kurang channel gua sebab subscribe kalangna biasa tabai. Amra ada Beseba berhari kalangna, post kalangna. Dini jo agadina logo khaba ni pray dini. Logo mwnbai na. Ni gua jo logo mwnbai na. Mana nabai logo mwnbai. Hello logoफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि सबिना बर' YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ लोगोफोर दिनै आङो फुजा नायनो थांनो नागिरदों राजपुजा फेमिलियानो थांगोन गासिबो फिसाला थांगोन बोराय थांगोन ओमफ्राय न' खाथिनि सासे बिनानाव सासे लांफागोन आङो मा जायगा होनदोंमोनलाय polakbari गुवाहाटी polakbari होननाय जायगायाव थांनो नागिरदों आरो लोगोफोर मा होनो जोंनि खाथियाव लख्रायाव जायो इनिफ्राय पामुहियाव जायो polakbariनिखौ आङो नुफेराखैमोन दिनैसो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों दिनैनिफ्रायसो फार्स्ट जागायदों नालाय दिनैनिफ्रायसो खोमा फुजाया ना दिनै राज पुर्णिमा दिनैनि 27 तारिख जों लोगोसे नोंथांमोनाबो नायफालांबाय थादो बुंनोनो रोंलायलाङा लोगोफोर ओंखारनाय जाबाय दा थांनोसै टाइमा 3ता जासिगोनानो ओमफ्राय थांनोसै दा एसे गोजानानो जाफ्रामो नालाय बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ब्लगखौ जोबजासिम बाय नै ब्लेक कालार वाव मरमी नै बे थांफागोन बेखौ लांफागोन आङो नाय लोगोफोर गस्लाया बिराद गिदिर जायो आंना वाव दिपर बिल मोनफैबाय लोगोफोर नै आन्धार दा हाबिसि खोमसि नुदों एसे नाजा दे नै दै खाथियाव मोनफैदे फैला फैला Oh, di dia foto-foto. Hey, nih plane. Wow, jadi deh kak. मोनफैबाय लोगोफोर polakbari ओइ लागि दा बुजिसो Ada puja iballe naki? Iballe jam. रासलीला रामलीला मोनफैबाय लोगोफोर नै वाव जा मोजां बानायखादों ओमफ्राय जोङो मन्दपआवनो मोनैयाखै मन्दिर सिङावनो फिसालाया ओंखाम उखैदोंनो दा जाग्रोनोसैसो खुगुनि जानोसै दिनै फार्स्ट दे नालाय फुजानि ओमफ्राय दिनै बारा मानसि जायाखै माबा दहाय नोंथांमोननि सिगां आं गुवाहाटी होनदोंमोन ना बियो मा होनो खोला गुवाहाटी गोलैयो आरो बिखिनिया मिर्जा दक्षिण गुवाहाटी गोलैदों ओंखाम उखैदोंनो ओरै मा जागोन याव मा दङ भेज रल एग रल चिकेन रल दिनै जोंहा समबार मिरामिस जानोसै बाबाया जाथोंसै चिकेन चाउमिन नै सासेना मोनफैबाय खुगुनि आरो दाउदै Dengar? Kau dengar? Dengar? Norong. Dengar? Buzi tu apa? Buzi apa? Nama lain. Mas, kita lepas mana lagi deh? नै मोनफैबाय जोंना बेखौ परथा जादों नै परथा दाउदै खुगुनि ओमफ्राय बाबाना चिकेन चाउमिन
नायबाय नोङो फट' दा न'आव थांगासिनो लोगोफोर polakbari माबाखौ rajpujaखौ नायनानै बिराद मोजां जाखादों ओमफ्राय गासैबो कमप्लिट जायाखै आरो फुड मेलाया जायाखै जानाय लोंनायनि माबाफ्रा बानायाखैनो 15 तारिखआवसो जोबगोन नालाय बेनिखायनो आरो दिनैसो फार्स्ट फुजाया लोगोफोर जोङो polakbari rajpujaनिफ्राय फैबाय ओमफ्राय दा पामुहियाव मोनफैलायबाय नै पामुहिनिखौबो एसे नायनानै थांनोसै नै लोगोफोर पामुहिनि rajpujaनि गेट दा बेबायदि थाव चलो चलो पामुहिनि rajpuja लोगोफोर गरसुक पामुहि ओमफ्राय नै लोगोफोर अलंबार गयारि एक्टरखौ लोगो मोनबाय जोङो कृतिका मा होनो Halo. Onane mana mau ya? Sobina Bono. Sobina Bono channel ko sebab subscribe kalangna lugas thabai. Amra ada bisa bera hari kalangba, post kalangba. Dini jo agadina jo khaba ni bai dini. Logo munbai na. Ni ko jo logo munbai na. Mana bai logo munbai. Halo bulu. Hello le. Hello bisa sih. Okay. Mana thangkan? Jauh nak. Jauh nak. Deh. Kita munbai deh. Bye. बेखै अमा बेदर सावनाय जाग्रा लोंग्रा ओमफ्राय जोंहा दिनै समबारखाय जाला जों लागोनिलाय बर' सिख्लासो माथो नोंसोरसो संग्रावलायबाय भिडिअ खालामनोनो हा बुगा बुगायाना पुरि बुनाय सले फट'रे खोमालाय बेलपुरिनो सानैजों फैदा हा सानैजोंल' दे जोंहा दिनै समबारखाय जाला अमा सावनाय माबा सावनाय दंसै आयो ओइ किबा खाबानि गेरो हा মই নাখাও একলাই বেয়ানো হাই প্রাণাই হাই গাড়ি চলাইনাसो ব্যস্ত প্রাণাই বা কি কয় তো ইয়ারিং না मा होनोमोन बेखौ
गोथाव जिलाबि गरम गरम जिलाबि खियर बनायसा जोंनि बर'नि आर'नाइ लालायदों दे बिथाङा ओइ मिक्स करिल' ना नङा आङो मिक्स खालामना लानि आरो जिलाबि फुजानि मेथाइ लानोसै लोगोफोर लोगोफोर जोङो उनाव मोनफैबाय दानि बावैसो मोनफैदों रायलायनानै जाला आंना सानजारि गलपारा मिक्स जाजोब्बाय लोगोफोर जोङो न' मोनफैबाय दासो मोनफैदों आथिं आखाइ सुवाखैनो ओमफ्राय बिराद मोजां जादोंमोन आरो पलाकबारिनि राजपुजायाबो ओमफ्राय गासिबो कमप्लिटआनो जायाखै नै प्रेनाया गारि गोदान लाबोदों ओमफ्राय दिनैसो फार्स्ट नालाय फुजाया बेनिखायनो कमप्लिट जायाखैमोन थेवबो बिराद मोजां जादों ओमफ्राय फुड मेला बेयाव जानाय लोंनायनि बानायजोबाखै आरो ओमफ्राय दक्षिण गुवाहाटी गोलैयो आरो लोगोफोर जों जेराव थांदों पलाकबारि मिर्जापलकबारि ओमफ्राय बेनि उनाव पामहियाव नायफैबाय जोङो गरसु खाथियावनो जोंनि गरसु खाथियावनो ओमफ्राय पामहियावबो बिराद मोजां जादों आं बांद्राय भिडिअ खालामबाय थालायासै बेयाव बिराद लटारि गेलेदों ओमफ्राय लटारि गेलेनो नागिरदोंमोन आं दावदैनि 20 थाखानि ओमफ्राय हौवाया गेलेनो होआसै ओमफ्राय जानाय लोंनाय आरो बेला अमा बेदर सावनाय बिराद गोथाव गोथाव मोदोमफ्रु सावदोंमोन ओमफ्राय मोनजायासै दिनै समबार नालाय जायासै आरो ओमफ्राय मोनसे बाथ्रा लोगोफोर अलंबार गयारि एक्टरखौ लोगो मोनदोंमोन आरो फट' खेबजादों ओमफ्राय फट'आनो मोजां जायासै खोमसि आरो मोजांबो रायलायस्लाबनो मोनासै भिडिअआव मानोना बेयाव दावरावथार ओमफ्राय सल'बो दामबाय थादोंमोन बेनिखायनो मोजां रायलायस्लाबनो हायासै अलंबार गयारि एक्टरा जोंनि उन्दैनिनो लोगो आरो गुवाहाटीयावनो थायोमोन नालाय बिस्रा सिगां दा ओमफ्राय सिमलायाव थाहैबाय गामियाव न' दंखायोमोन नालाय बिस्रा सिमलायाव थाहैबाय आरो ओमफ्राय बेयाव दा बिब' दं बेनि बिस्रानाव फैदोंमोन आरो माबा खामानि थाखाय फैदों जानांगौ ओमफ्राय मोजाङै रायलायजोबनो मोनासै ओमफ्राय बेनोसै लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर ओमफ्राय आंनि फेभरेट मिथा पान आङो फुजायाव थांबाथाय बेखौ लाबोखाथारो नै दा ओंखाम ओंख्रि संसै आथिं आखाइ सुनानै ओमफ्राय जानोसै टाटा बाय बाय लोगोफोर गुड नाइट